गिबिसिनावनो आंनो अनसुला प्रभु जिसुखौ हामबाय होनो आरो बेजों लोगोसे आदैखौ आंनि सोंनो गोनां सोंलुआ बेनो जों गोथार गिर्जा न'आव एबा बाइबेल फरायनायाव एबा आरज गाबनायाव इसोरनि मेथाइ खननायाव मबाइल नायनो हायो ना हाया? माने गोथार गिर्जायाव बाइबेल फरायनायाव एबा आरज खालामनायाव इसोरनि मेथाइ खननायाव मबाइल नायनो हायो ना हाया? जिसुआ बाख्नाय जाथों। बे बियादै फिसाया मा सोंदोंमोनलाय? गोथार गिर्जा न'आव जेब्ला बाइबेल बुजायगोन आरज खालामगोन एबा इसोरनि मेथाइफोर खनगोन बे समाव जों साफ्रोमबो मबाइलखौ नायबाय थानो हायानो। जेरै गिर्जा जागासिनो दङ, इसोरनि मेथाइ खनगासिनो दङ एबा बाइबेल बुजायगासिनो दं। दाथ' आं बाइबेल बुजायबाय थादों। बे समाव सोरबा खनायाव जिरायना मबाइलबो नायखोमाबाय थानो हागोन ना हाया होनदों। हागोन ना हाया? बे बोथोराथ' मबाइलनि जुग। बिसोरनोथ' मबाइल दंना गैया? खानाफोरनावलाय मबाइल दंना गैया? आजिखालि खानाफोरनावबो मबाइल दंना नुवाब्लाबो दंना गैया? बबाफोरनावबो मबाइल दं। जाम्बा जाम्बि बेंगा बेंगिनाव मबाइल दं। मबाइला गासिनो दं आलदागाफोर। दा बेनिखायनो बे मबाइलनि जुगाव बे सोंनाया जोबोर जोंनि थाखाय गोनांथार। बे बोथोराव बोथोर नायै बोथोर जोङो बे सोंनाय फिनो आलदागाफोर जोबोर हामबाय होयो। बे सोंनायनि फिननायखौ आं दिनै आलदागाफोर इसोरनि रावजोंनो लानानै बाइबेलनि गेजेरजों लानानै आं बे फिननायखौ होनो थाखाय आखायाव लाबाय। आलदागाफोर गोथार बाइबेलाव जोंखौ मा फोरमायदों? मबाइला आलदागाफोर औ बे बोथोरा मबाइलनि जुग, कम्पिउटारनिबो जुग, इन्टारनेटनि जुग। गोबां मानसिफोरनाव मबाइल दं आरो जों मबाइलजों जों मोजां बाहायोब्ला मोजां आरो गाज्रिखौ नायोब्ला गाज्रि। माने मबाइलाव गाज्रिबो दं आरो मोजांबो दं। गाज्रि एप्सबो दं, मोजांनि थाखायबो दं आरो मबाइलजोंनो एग्जामफोरबो होयो। मबाइलजोंनो गोबांथार जों मोजां रां खामायनोबो हायो आरो मबाइलजोंनो जों मोजां धोरोमनि बाथ्राखौबो फोसावनो हायो आरो मबाइलजोंनो जोङो आन्दायगाफोर खायसे गाज्रिबो जायो। मबाइलनि गेजेराव जोङो बेखौ सायख'नो रोंनांगोन। आन्दायगाफोर नाथाय सायख'ग्रा साबसिन दं। बे मोजां गाज्रिखौ सायख'दों, गाज्रियावसो बांसिन। आरो मबाइल नायै नायै उन्दै गथ'फ्रा रायज्लायनो रोङै जानाय। बिमा बिफाया गोदोनि समाव गावनि फिसाफोरखौ माजों गथ' गाबोब्ला बिमाफोर नोंसोरलाय गोदोनि समाव क्रिं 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 सोगाबना बाबा नानि बाबु नै क्रिं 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 होननानै सोगाबनानै बिदि गथ'फोरखौ बुरखायोना बुरखायामोन? बुरखायो। दानालाय माजों बिसोरो क्रिं क्रिं गाथा बे सोग्राग्रा दंसै गैलादां? नुबावब्लासो बियो दंना गैला? दाना बिसोरो मा दं? न'खरावनो गंसे मबाइल दङ आरो गोजाम जायो दोनो गोजाम जायो गंसे दं हिसाब गैया। मालाबा मबाइल गोजाम दंब्ला आंनो हरदो जमा खालामदो आं बानायना लाफिनसै। मेरला दं बिसोरनाव मबाइल गोदान गोदान लायो आन्दायगाफोर मबाइल। दा बे गथ'फोरखौ मा होयो? नै गावहा बिमाया सि सुबाय थाबाय, ओंखाम संबाय थाबाय, मैगं हाबाय थाबाय, सिथ्ला सिबबाय थाबाय। गथ' फिसाखौ बियो जोनोम होनानै मोजां फोरोंनांगौ, मोजां आदर खालामनांगौ, मोजां गथ'खौ बुरखायनायाव दाना रावबो बखालिबो नांला। आसल बखालिया मबाइलानो जाबायना बिसिना। गथ'खौ आराम बिसिनाव दोनबाय, एसे थाबाय रोंबाय, एसे उन्दुनो रोंबाय, एसे मानबाय ना नानि ना। जेब्ला गथ'आ एङा एङा होनबा गाबला फिसाखौ बुरखायना आहा दौनो नागारै मबाइलखौसो दौबाय खायसे। बेबायदि गोबां माखासे थानो हागौ नाथाय बेबायदिया मोजां आखुथाय नङा। आलेलुया आलेलुया। गथ'आ जुदि गाबदों बिमाया अननायजों आदर खालामदो, बामदो, खुदुमदो, बेखौ नोङो अननायजों। नाथाय बिनि जायगायाव गथ'खौ सोगाबगागोन मबाइलजों। बे गथ'आबो बे नायै नायै नायनो गोरलैनिफ्रायनो बे गथ'आ मबाइल नायनायनि जोबनायाव बे गथ'आ मा जागोन? जेब्ला सम जागोन 2 बोसोर जाबाय 3 बोसोर जाबाय बे गथ'आ रायज्लायनो रोंला। गोबां बेबायदि दङ। गोबां जायगायाव आंनियाव लाबोयो गावनि फिसाखौ मबाइल होनायजों बेबायदिनो गथ'फोर रायज्लायनो रोङै, बायदिसिना जानाय, गोबां नासयजानाय। उन्दै समावनो गावनि फिसाखौ खुसि खालामनो थाखाय मबाइल होनायजों सोरजोंबा लाइन लानाय, बेफोरबायदि जाथायफोरखौ जों मोनफ्रोमबो न'खरफ्राव खोनाबाय थायो। आन्दायगाफोर गोबां मबाइल नायनायनि गेजेरजों गथ'फ्रा जेबो रोंला। गावनि लोगोफोरजों स्कुलाव हगारबाबो रोंबावला। मानो 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर जाबाय गोबां बेबायदि दं। मानो उन्दैनिफ्रायनो बे गोरोन्थिया बिमानिफ्राय बिफानिफ्राय बे आखुथायखौ नोंसोर दाला। आरो बिसोर दानि आन्दायगाफोर आरो बेखौनो लानानै दिनै मबाइलखौ नोङो जानो हागौ मोजांनि थाखाय नों बाहायनो हागोन। इन्टारनेटनि थाखाय मोजांथार कुइसन एन्सारफोरबो मोनगोन।
आरो मोजांथार बाइबेलनि पदफोरखौबो मोनगोन बाहाय दंजोबो बेफोरखौ जों बाहायनो नागारै गाज्रिखौ जों बाहायो दानिया बेनिखायनो सोंदों आच्चा जोंनि इसोरखौ खुलुमनाय समाव गोथार गिर्जा न'आव जेब्ला बाइबेल बुजायगोन जेब्ला आर'ज खालामगोन जेब्ला इसोरनि मेथाइफोर खनगोन बे समाव सोरबा नों आं खनायाव थानानै मबाइल नायबाय थानो हागोन ना हाया बे सोंनाय फिननाय बिदिया गामिफ्राव एबा बबेबा गिर्जाफ्रावबो जानायखौ नुना नुवा जों नुयोना नुवा माने बे ध्यानानो गैया बे गित खननांगौ ध्यानानो गैया बे आर'ज खालामनांगौ ध्यानानो गैया बेनि गोसोआ बे मबाइलल' गावनि सोरजोंबा रायलायगोन बै समाव खायसे साइलेन्टबो खालामा सुइचबो खालामा बे समाव मेथाइ खनबाय थाबाय बे समाव आर'ज खालामबाय थाबाय ख्रिं ख्रिं मबाइला फैबाय आंनि बिनाय नोंनि बिनाय डिस्टार्ब जानानै बिनि फोथायनाय बिनि भंग जाबाय गोबां बेबायदिफोर नाथाय बिदिखौ इसोरा हामजाया आरो बे ख्रिं जाबाय आङो एसे फोथायदोंमोन खुलुमदोंमोन आरो बे गावनि रायलायनायखौसो रायलायबाय अनदागाफोर नाथाय दिनै बेजों मा फोरमायदों गोथार बाइबेलाव माथाइनि 22:36 लिरनाय दं जिसुआ फोरमायदों जेब्ला नों इसोरखौ अनोब्ला माबायदि गोसोजों माबायदि जिउजों अनदों बेखौ फोरमायदों नोङो नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै जिउजों आरो नोंनि गासै हानायमानिजों नोंनि फोरबोखौ अन बेबायदि अननो थिनदों अब्ला जों मबाइलखौसो अनबाय आंनि फोरबो आंनि इसोरा जोङो मबाइलखौसो आंनि फोरबो आंनि इसोर जाबाय आंनि ध्याना बे मबाइलावसो जाबाय बिनि बे मबाइलनि गित खोनासंनायजों मबाइलखौ नायबाय थानायजों गेम गेलेनायजों सोरजोंबा मेसेज हरनायजों नोंनि फोथायनाय बिनाया गासैबो बे मबाइलावसो थांजोब्बाय इसोरनियाव गैया ओरैनो बे दिन्थिफ्लानो फैबाय बे गोजानावनो फैबाय सबादि गावखौ दिन्थिफ्लानो फैबाय इसोरा बेखौ हामजाया बेखायनो इसोरखौ अनोब्ला माथाइनि 22:36 नोङो नोंनि गासै गोसोजों अनोब्ला नोङो बिनायावबो गोसोजों आर'ज खालामनायावबो गोसोजों बाइबेल बुजायनायावबो जेरै नोंसोर गासै गोसो मोदोमजों गोसोना खोनासंगासिनो दं नोंसोर बेबायदि बै खनायाव थानानै एबा बबेबा खनायाव थानानै बेबायदि मबाइल नायबाय थादोंब्ला अब्ला बे गासै गोसोजों इसोरखौनो जाया अनदायगाफोर बै समाव गोदोनि आगोलनि समाव मालाबा फैयोमोन बै खनायाव थानानै बिदिनो सिख्लाफोर सेंग्राफोर फैनानै बै खनायाव बिदिनो आयना गिदिराव नायनानै ओजों बाइबेल बुजायबाय थादों बैयाव बै आयनाफ्राव नायनानै आयु होननासो नायबाय थाग्रा आं एसे खनसेखालि एसे थाथ'दों नोंसोर मेथाइ खन दोननानै आं ओरै फेसा खालामनो ओंखारलांदोंमोन सिख्लाफोर साब्रैसोआ आयना गिदिर दं नालाय हेल' होननासो आयनायावसो नायगासिनो दं आयै माबायदि सिख्लाफोर जाखो बिसोरलाय ओजों इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै आं फेसाबनो ओंखारनायाबो मोजां जादों माबासो गावसोरखौसो जानजियाव लानानै गुस्थियाव लिपस्टिक फुननानै हेल' जालागासिनो दं बिदिखौ इसोरा हामजायो नामा बेबायदिबो सिख्लाफोर फैनोबो हागौ दै अनदायगाफोर हालेलुया आरो मबाइलाथ' मबाइल अनदायगाफोर बेनिखायनो जोङो मबाइलखौ मोजांनि थाखाय बाहायनायाव गाज्रिखौ जों बांसिन बाहायनायखौ जों नुनो मोनो बेखायनो जों गासै गोसोजों इसोरखौ अननाय जायाखै नों गासै गोसो मोदोम जिउ अनोब्ला नों जे जायगायाव फैदों बेखौ अब्लासो मोनगोन नाथाय नोंनि गोसोआ बे मबाइलाव दंब्ला नोंनि न'आव थानायाव नों नायबाय थानो हागोन नोंनि जेब्ला नेट गेलेनायाव नेटनि थाखाय फेसबुकआव जानो हागौ नोङो इउटुबाव जानो हागौ नोङो बेबायदि मेसेजाव बेफोरखौ नोंनि बाहायनांगौ समाव बाहाय नाथाय इसोरखौ खुलुमनाय समाव इसोरखौ गाबज्रिनाय समाव इसोरखौ मेथाइ खननाय समाव नोङो बे इसोरजों नांथाब बेसो गासै गोसोजों इसोरखौ अननाय नाथाय नोंनि गोसोआ इसोरखौ अननाय जायाखै नोंनि गासै जिउआ नों बाहायनो दं गोसोआबो बाहायनो दं नाथाय जेब्ला आंनि गोसोआ मबाइलावसो जिउआ बाहायसो नाथाय अब्ला इसोरखौ अननाय जाया नोंनि गासै हानायमानिजों नों ध्यान खालामनानै नों जिरायगासिनो दं गोसो मोदोम जिउ होनानै जिराय खोनासंगासिनो दं बेबायदिनो हानायमानिजों फोरबो इसोरखौ अन अब्लासो इसोरा बेखौ हामजायो नों मा बिनो फैदों जाफुंगोन जायनि थाखाय जोंनि गोसोआ दाबसेयाव थाबाय गासै गोसोआ दाबसेयाव थाबाय मबाइलनि गोसोआ दाबसेयाव थाबाय नोङो बे इसोरखौ खुलुमनाय समाव सोरबा थाखा फैसानि सोरबा नांलाय खमलायनि बायदिसिना बिजनेस पारपासनि रायज्लायहरबाय नोंनि गोसोआ बे थांबाय अब्ला नोंनि बे गिर्जा न'आव इसोरखौ खुलुमनो फैनायाव बे नोंनि बोरा बहा मोनखो बेखौसो फोरमायदों अनदायगाफोर बेखायनो बे बोथोराव जोङो दा मबाइलनि सोंनाय फिननायाव बेबो जोबोर मोजांथार अनदायगाफोर बेनिखायनो एसे बाथ्राखौ फोरमायनो सानो सानसेखालि गोथार आगस्तिना गराय लानानै मोनसे गामियाव बियो आवगायलांगासिनोमोन गिदिर गोलाव गोजौ गिदिर गराय बिराद समायना गराय सायाव गाखोना गोथार आगस्तिना थांगासिनो थिग
गामिनि सासे आबादारिखौ लामायाव लोगो मोनबाय आरो गरायनिफ्राय ओंखारनानै आगस्तिनिया गोजोननाय लाबाय नोंसोरबोथ' आंखौ बहाबा लोगो मोनोब्लाथ' गोजोननाय लागोन ना लाया ना लानो आयौ मा लुनाय एरखेगोन नामा रावबो एरखेनाय नङा जिखि धोरोमनि सुबुं जाबा नोंसोरबो गोजोननाय लागोन आंबो गोजोननाय अनलायगोन थिग बिदिनो आगस्तिनखौ लोगो मोननाय लोगो लोगो बिसोरनि धोरोमनि खामानि सासे दौरि जानायखाय बेखौ बियो मा खालामबाय गोजोननाय लाबाय सासे गामिनि आबादारिया आबाद मावनानै फैदोंमोन गोजोन्थों फादार होननानै दानिया बियो एसे मोजां स्लिम माया बिनि गराया गोजौ गिदिर जोंनि गराया फिसा फिसा नाथाय आमेरिका गुबुन फरेननि गरायफ्रा गोजौ गिदिर दावहायाव बिसोर बेखौ सालायो गाखोयो बे आगस्तिना बे गरायाव गाखोनानै बियो इसोर रायजोखौ फरायनो थाखाय बे गामियाव हाबफैदोंमोन अब्ला सासे आबादारिया बियो लोगो मोननानै बेजों लामायाव सावरायदों दानिया बे गरायखौ नायना बिलिरबाय थादों बिराद मोजां नोंनि गराया बिराद मोजां स्लिम दानिया बेखौ लब जाबाय बिनि गोसोआ बाहाय लब जाबाय आगस्तिनजों मोजां धोरोमनि बाथ्रा रायलायदोंमोन नाथाय दसे उनाव बिनि गोसोआ बे गरायाव लब जाबाय दांबाय थाबाय आयै मासे मोजां नोंनि गराया दानिया बिनि लबखौ बिनि गोसोखौ आगस्तिना मिथिबाय आदसा नों बे गरायखौ मोननो लुबैयो नामा औ फादार आं मोननो लुबैयो आंहाबो जुदि बेबायदि गराय दंनाय मोनब्ला आंबो नोंबायदि गरायाव गाखोनानै बै गामि बै नोगोर बै टाउन थांनानै धोरोम प्रसार खालामनो हागौमोन दा बिनि साननायखौ बिनि लुबैनायखौ आगस्तिना मोनदांना बुंबाय आदसा नों बे गरायखौ मोननो लुबैयोथ' औ मोननो लुबैयो बे गरायखौ मोनोब्ला नोंबो बे गराय सायाव गाखोनानै बै गामियाव बै नोगोराव बै टाउनाव इसोरनि बोसोनखौ खोन्थागौमोन औ खोन्थागौमोन नाथाय आंहा गरायानो गैया आंनाव गराय गैया माने बिनि लबखौसो मिथिखाबाय आदसा दे होनबालाय मोनसे बाथ्रा नों बे गरायखौ मोनमारोब्ला नों धोरोम प्रसार खालामगोनथ' खालामथारगोन बे गरायनाव गाखोनानै नोङो टाउनाव नोगोराव गामियाव खोन्थागोन दा जिसुनि बोसोरखौ आं खोन्थागोन अब्ला बिनि बाथ्राखौ मोनदों अब्लालाय मोनसे बाथ्रा आं नोंनो गरायखौ होलांनोसै आरो बे गरायाव गाखोनानै नोङो गामि नोगोर इसोरनि रायजोखौ फुवारदो दाना बियो बै गामिनि आबादारिया खोनाना जोबोद गोजोनबाय नाथाय गोसोआव मोनसे सानबाय एथ' गोरलै होलांगोन दा बे आंनो गरायखौ नमारगोन मोनसे सन्देह खालामबाय होमारगोन ना होमारा बेबा एथ' मोजां गराय दानिया बियो गोसोआव सानदों मोनमारगोन ना मोनमारा बे गरायखौ होलांगोन ना होलाङा बे साननाय फैदों गरायखौ दिवब्लाबो दांगासिनो दङ आदसा नों जुदि बे गरायखौ मोननो लुबैयोब्ला आं नोंनो मोनसे बिनायखौ बुंनो रोंब्लासो आं होलांगोन मा बिनाय जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानिजानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों बेफोर बिनायखौ नों रोंगोन ना रोङा बेखौ आं गोदो उन्दैनिफ्रायनो मखस्थ' दंखायो बेखौलाय माथो रोङा जानो बिराद दुगा जाबाय बेखौ बुंनो रोङोब्लानो आं नोंनो गरायखौ दलद होलांगोन बेखौलाय आङो रोंखागौ बिराद दुगाथार बियो बे बिनायखौ आं गोदोनिफ्राय रोंबोखानाय बेखौ बुंबानो रोंगोन बेखौ बिब्ला नों हरगोन बेखौ बुंबानो आङो मखस्थ' लानानै नोङो जुदि बेखौ नोङो बुंब्लानो होगोनथ' होगोन नों जुदि बेखौ गोरोन्थि गैयाजासेनो बुंनो रोङोब्ला आं गरायखौ होलांगोन बेखौल' रोंखागौ बुंदो दे नों बे फोरबोनि बिनायखौ गोरोन्थि गैयाजासेनो बुंदो आं नोंनो गरायखौ दलाय होलांसै बेखौनो बुंनांगौ बुंदो बाबा बेखौनो बुंनांगौ लोंबाय थायो बेयो मोनखागोन आं बिदिबालाय दानिया बुङाजासेनो गरायखौ दांबाय थाबाय मासि मोजां आयै गरायखौल' बुङाब्ला आं बोरै होलांनांगौ जाखो बुंदो दे रोंखागौलै बेखौ फादार आं रोंखागौ आरो थेवबो दांबाय थायो आयै गराया मासि मोजां गराया होलांगोन ना होलाङालै गरायखौबा बेखौनो सोंबाय थाबाय बिनि बिनाया गोसोआव गैलिया खालि गरायखौल' मोनखासिगोन होलांगोन होलाङा बेखौनो सन्देह खालामगासिनो दं नों बुङाब्ला आं बोरैथो नोंनो गरायखौ दांबा बोरै मोनांगौ जाखो दे फोरबोनि बिनायखौ नोङो रोंगौब्ला बुंदो होगोनथ' होथारमारगोनथ' गरायखौ होगोन ना होआब्ला बेबा रोंनायालाय रोंखागौ आं होगोनथ' बुंबाय थायो नों बेखौ बुङाब्ला बोरै दे बुंनो नागिरो दसे उनाव बुंहां जाब्लानो गरायखौ होगोनथ' सोंलायबाय माथो बुङाबो नों गरायखौल' होगोनथ' होनना बिबाय थायोब्ला आं बोरै होलाङो फोरबोनि बिनायखौ बुं बिनि गोसोआ गरायावल' दे जेब्ला बुंहां जायोब्ला एसे बिलायलायबाय आरो बेखौ बेलाव गरायखौ होगोनथ' बिदिसो बुंबाय थायो फंबाय
नोङो जुदि बे बिनायखौ जुदि मोजाङै बियोब्ला आं मोनगोन गरायखौ माबोरै होलांनो आं होलांगोन आङो मानो थगायनो दे होमबालाय नाथाय ओइ रोंखागौ साननानै जेब्ला बिहां जाबावो अब्ला गरायखौ नायनानै गरायखौ होगोनथ' फाना आरो बावबाय गोसोआनो गरायावल' होगोन ना होआ बेखौल' मोननायाल' मोनखागोन सानखाबाय बे अब्लाबो होगोन होआ बेखौ सानदो बेखायनो बिबाय अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानिजानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गरायखौ होगोनथ' होनना बुंबाय जादोंना जायाखै बिनि बिलाया जादोंना जायाखै गरायखौ होगोनथ' होननाय दंना गैया गैया बिनि गोसोआव गराया बिनियानो होयाखै अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मोनजानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंखौ नोंनि गरायखौ होगोन अब्ला बे बिनायखौ जाफुंदोंना जाफुङाखै बिनि बिनाया जाफुङैखाय दिनै बियो गरायखौ मोनाखिसै थिग बेबायदिनो जोंबो दिनै अन्दागाफोर आङो दिनै इसोरनि बोरखौ मोननो थाखाय आर'ज खालामनो फैदोंमोन गिर्जायाव फैदोंमोन नाथाय आं मबाइल नायनायजों आं इसोरनि बोरखौ मोनाखिसै आं बायदिसिना मेसेज गेलेनायजों इसोरनि बोरखौ मोननायखौ आं जाफुङाखिसै मेसेज गेलेनायजों नङा गुबुन आङो बे मबाइलावसो ध्यान खालामबाय थाबाय नोंनि न'आव खालामनो हागौ नों गुबुन लामा सामा रायलायनो हागौ इसोरनि गोथार न'आव इसोरनि गोथार गिर्जा न'आव नों बेबादिनो इसोरनियाव आर'ज खालामनो थाखाय जे थांखिखौ लानो फैदों बे थांखिया इसोरा सहैया जेरै आगस्टनियाव जे गरायखौ मोनगोन आसायै जाय आबादारिया बे बिनायखौ बिजोंबो रोङाजासे बिनि गोसोआ बे गरायावल' बिनि लुबैनाया बे गरायल' फोरबोनि बिनायखौ रोंगौब्लाबो दिनै बिनि बिनाया बे गरायनि सायावल' लुबैनायखाय बियो जाफुङाखै मोनाखै बेबायदिनो जोंबो अन्दागाफोर बेनिखायनो बुंदों माथाइनि 22:37 नोङो नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै जिउजों आरो नोंनि गासै हानिमानिजों नोंनि फोरबो इसोरखौ अन अब्लासो जों इसोरनि बोरखौ मोनगोन हालेलुया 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 जिसुआ बाख्नाय जाथों बे समाव अन्दागाफोर बे फिननायनि सोमोन्दै बुजिना बुजियाखै दालाय सोर सोंदोंमोन दहाय नों सोंदोंमोन दा बिनि क्लियारखौ मोनदोंना मोनाखै जों माबादि जानांगौ अब्ला जों इसोरनि बोरखौ मोननोब्ला अन्दागाफोर गासै गोसो मोदोम जिउजों इसोरनाव बिनानै फैनांगोन नाथाय जों मबाइल फारसेल' जोङो बेबायदिल' गुबुनाव ध्यान खालामोब्ला इसोरनि जे बोरखौ मिजिंथिना फैदोंमोन बे बोरखौ जों मोननो हाया हालेलुया